नै ओरै साखावलायनानै फैयोना बे सेंग्राफोरनि मोनसे स्टाइलसोनो बे मा बुंनाय जाखो बिलाय मा स्टाइल बिलाय स्टाइल होनो स्टाइल जाम्बि रोङाबा माखौ बुङो गावहासो बानायनायानो स्टाइल बानायलायबावदों बुंनाया फाग्लिया ओमफ्राय मालाय बाइक साखावनायखौ मा नांजाखो नोङो हा आरो सिख्लाफोरा जे बिदि दन्दा जिबो बायदि थाबायनानै थाङो होन्दोंना बहाय दिनैसो मिथिबाय आं सिख्लाफ्रा दन्दा जिबौ बायदि थाबायो होननानै मिथिफेराखैमोन आङो दिनै मिथिबाय जारु खिथाना होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जारु नोंनिसिम बिदि खालामलायना र' नों सिगां सेराव बुनाखै गाखोलै खबरदार सिख्लाफोर सानै साथाम लानो दासान बेफोरबायदिनो जायो सानै साथाम लानो सानोब्ला आरो आं बे सेंग्राखौबो बुंनो सानो जुदि नोङो बेखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोनब्ला नों बेखौ आखाय होनाय नङामोन मिथिबायना थार गोसोजों मोजां मोननाया मा नों बेखौ मिथिनांगोन मानो होनोब्ला नों मोजां मोनदोंब्ला नों अरायबो बिनि मोजांखौसो सानगोन नों माब्लाबाबो गाज्रिखौ साननाय नङा आंजों सुखु गैयाब्ला थांथों गोसोबायदि गोजोनैल' थाथों नंगौना नङा लोगोफोर भिडिअआ एसेनोसै जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला गावसिना होदो साबस्क्राइब बानायना होदो सापर्ट खालामदो आं बिनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोगोन फेस टु फेस ब्लग बानायनो नाजागोन लोगोफोर जुदि 1K थाबैनो बानायना होयोब्ला